Jotona Kolomka tini IPF tini ngui sengkaisa press conference maklaika jotona saimano tau tini election ni jora tini DC council election nai hainai 6 tarik April lo songmaring nai tei 10 tarik lekha jagnai जों दिनै अमन वानसगो IPF पार्टी जों 17 जों बादाय दंगो 17 सीट BJP IPF जुट क्लाय जों बासागो जों फुल कॉन्फिडेंट दंगो जों आशाबादी जों जायगा फानो 28 पाइनाय BJP IPF सरकार दिनै अवश्य आं सानामो चिन जनगण रौना चिनि तिप्रा सारौना Nero kahmo wan soi nedi tin IPF party 2009 hoite जों आंदोलन खाय फैयो जों सभा खाय फैयो tin kaisa nahormung जों बनो बार-बार मासावो tin ultimate solution tin तिब्रासानि बागै तै कुनो लामा करै जों अमनो पहिलासि छाय फैयो जों ADC area no tin schedule area no जों कताल हास्ते खायनाय जों तिप्रालेन खायनाय अबनो चिनि नहरमं अबनो चिनि वानसगमं अबनो तै जों 2009 होइते लगातार जों आंदोलन खाय फैयो चिनि मुभमेन्ट रंनो उइतंगो जों दिल्लीआव थांलायगो जों तै जों गोबांमा मुभमेन्ट खायखा राष्ट्रखौ खायगा जों बन्द खायखा 23 आगस्ट जों आउटलागो 2016 गो 23 आगस्ट जों balai khene जों बिरमान मा बुजा खाताव जाखा ताबो फनो चिनि सिक्लारक गोबां मा प्राय 300 400 जन चिनि सिक्लारक चिनि फानकराक ताव केस संगि दंगो बर केस हाजार रयमा दंगो अबाय खलाय जों कुबुय खलायै जों बखाबाय हामजागै जों सामखलाय फैगो जदन साइमानो चिनि बिसेसनि सिक्लार युथ रक पारा थांगै नग नग कागै याकुंबा हेंगै दिनै 50 दिन 60 दिन चिनि हाबाख्लाय जों बिनो प्रचार खाय दंगो चिनि हा दफानिबा जों सामखाय दंगो जों अबनो साइमानो चिनि पार्टी IPF टी ताबो फनो जों कुनु लरेयाखो चिनि वान सम लरेयाखो ते चिनि नेता कर्मी जत्तनो बखाबाय हामजागै बखाबाखारवैनो जों सामखाय दंगो अब प्रमाण तिनि जों अबनो मासानाय अनेक बरौरक अनेक नेता रक अनेक पार्टी रक सुदु इलेक्शन समायो फायै इलेक्शन फ्राव फाय हो खलाय बरनो उल्टा बन्द खलायो जों नुखा थांनाय चिनि लोकसभा इलेक्शन आब्र बाहायनो चिनि गोबांमा बरनो क्लां थांगै बुट नाखा जों वानसक माने सामं खायखा खलाय जों बखाबाय संमा खायनाय कक बायसिमिया कक कतर सागै आबो काम जुग्या जों बखाबाय मा हामजागनाय बहा कहारमांनाय बहा कतर मांनाय जों ठीक खाय जों साममा खायनाय आबो जोंनि IPF सामखाय दंगो जों नुखा लोकसभागो इलेक्शन लायखा जोंबो बाजाखा जतन बाजा लायखा इलेक्शननि परेबो जों नुखा बरनि जे इलेक्शन बाजानाय बरनि नेतार मासबान करिखा कमाय थांखा एक दिन फन फायगै बर फायगुरि फैया मोखां फुनुक फैया आमनो जों बाखि नेता हनाय जों बाखि बिसास खायनाय इलेक्शन फाइगो थांगो आबो अंनाय न इलेक्शन फेलिंनाय पासिंनाय अब जतन ग्यारेंटी करै पलिटिक्स कायसा जिनिस फान ग्यारेंटी करै जों बयनो पुलि बिलाप करै बयनो सेजाय बिलाप करै बय बुलाय बिलाप करै जों जतनो जोंनि बाहाग हामप्लाय सांमा खालायलायनाय पलिटिक्स तिनि फानां माने बंधु खाना फां माने शत्रु शत्रुनो बंधुंगु बंधु शत्रुंगु पलिटिक्स को पार्मानेंट करै तिनि जों शत्रु लायनाय खोनाखरे जों हायना हाय कथालायै बंधु लायनाय बने बागै आमनो कयनाय पलिटिक्स जतन समान अधिकार আমরা डेमोक्रेसी होनो और कोनो गोनांकै कोनो राजा करै कोनो गरै लेखा गोरों लेखा रोङिया जतन समान इभेन तिनि प्रधानमंत्री तिनि नरेंद्र मोदी बबो कायसानो बुत्रबो तिनि भारतनि तिनि प्रेसिडेंट बबो कायसानो बुत्रबो डेमोक्रेसी अमनो होनो जतन समान जतन अधिकार केबो कायनि बुत्र माया तिनि आंगमनो सावो तिनि IPF पार्टी
जों 2009 हयते जों लागातार सामोन खायफायो ताबो खाय दङ दिनै जों अबन मासाव दिनै IPFT जों सरकार फायमानि परेव जों गोबां मा सामोन खायखा अब खाय दङ अंनाय दिनै जों नुखा दिनै ADCO ताबो जों गोथार मादाराव गोबां जों नुखा दिनै गोबां माताव फायै दिनै ग्रेटार टिपारलेण्ड अधिक माने बृहत्तर टिपारलेण्ड आबनो नौ काहामखौ बेखा खैनायदि आबो असम्भव दाबि अजुक्ति दाबि जों टिपारलेण्ड साननायखाय जों ADC एरियानो तैसानो ताक बरफ साका ग्रेटार टिपारलेण्ड ग्रेटार माने तामो जों बांलादेशजों खबनाय चिटागांनो खबनाय निनि आसामनि हालिगानि खबनाय अब ओंगै मैया असम्भव अब तुई बरनो बिबान दखाय दं माने अब जे बुद्धिजीवी जिनि ज्ञानी गुणी बरक रक काहांखौ सायमान किन्तु फियाबा जिनि मासमो सिराय रक बरखलाय आबनो गभीर खलाय गुथुक खेवान सग्या बने बागै आं साम मुसुवा मनो सामन खलायखाय जों बखाबाय सग मखायनाय दिन आनि निजेर आं कक सान मुसुवो आं 30-35 बोसोर आं सामन खाय दं हा बाय गोरोंगै दफा बाय गोरोंगै आं सामन खाय दं आं कोनो कनफारेन्स खलाया जों नुखा अनेक पलिटिकल लिडाराव जों दफानि बिसिंगो कायसा जागा बरफ दंमैया जों नुखा दिनै गोबां माने तारा बम खुलिया वाइसां दिनै INPT तेवाइसां बरफ CPM तेवाइसां बरफ BJP तेवाइसां बरफ दिनै गोबां दल एक बोसोराव 2-3 बार दल स्लायो अबरखौ जों बिसेस खायनाय ठीक जातनो हामजागो होनाय जों वानसनो दरकार दाखौ बुखराव गोबां पार्टी जों नुखा पहिला CPM खायनाय एप्रिल 5 कांग्रेस खायनाय एप्रिल 5 नि आंचल दल फायनाय हाय बरफ उल्टा पाल्टा पार्टी स्लायनाय ताबो वानसौदि ब नेता अबहाय खाय दं बोरैबा दाखौ बुखराव दिनै जों नुखा जे बरफ कायसा जागा दंमैया दज्य करै निनि टिकेट नेबा गस बरफ उंग्लाव खराय दङ इलेक्शन बासनानै टिकेट नानानै अबतुयै बरनि चिंता आबर ठीक खलाय सटिक बखाबाय गुबुय खलायगै बरफ जाति दखनो हादे हामजाया अब पाब्लिक प्रमाण रनाय ते कैसे कप जों साइमनो दिनै IPFT पार्टी पुइलानि चिनो जों दिनै राज परिवारनो जों बरम रौ निर काहामखौ साइमनो सुदु कक साबचिमिया जों BJP IPFT सरकार फायमानि परेगो सबसे बरम रेसपेक्ट जों साबनोदि राज परिवारनि बरम रिगु एयरपोर्टनो जों स्नाम रेखा महाराज बिरगुना एयरपोर्ट बनि मुर्ति तागि रेखा सुति गुसना खाय रेखा बनि आसामिया साल ताबो जों गोबां मा हिसाब खाय दं अब प्रमाण माननाय जे जागा बामफ्राम सरकारनि बरग CPM बिसोर CPM पार्टीनि बरग सारा जीवन बरग महाराजानो राज परिवार बरनो बरग कुलु बरग सेलें जागो बरग बेंगायो तबके बरग तबके राजनि उंक्लाव आं सन्देह खालायो एक मास सिगां जे नेता साखा टिपारलेण्डनि बिरोधी टिपारलेण्ड हामजाया बरक तामसा स्टेट काउन्सिल आमरा कक्साव जोंखौ साव टिपारलेण्डनि बिरोधी बरक एक मास सिगां बरक टिपारलेण्डनि गुखुर बिरोधी राजानि बिरोधी राजानो कुन्नि बरक हामहिया राजानो सेजागो राजानो सेलेंगो बरक ताबखाय राजानि उंक्लाव आं भागी बेस खालायनाय दिनै आं गर्वकै सामनो दिनै महाराज प्रदीप किशोरनि त्रिपुरा रायजोआव 10 जन बने क्लोज फ्रेंड बने बंधु दंखे आं खरसा दंनाय आं कुनो समय महाराजनो आं हामया खायनो मुचुगिया आं मन रेसपेक्ट खायो किन्तु पलिटिक्स और जिदा थांखाबो दाखौ बुखराव पलिटिक्स কোনো পার্মানেন্ট শত্রু করেই কোনো পার্মানেন্ট বন্ধু করেই পলিটিক্স আমার অহায় জিনিস তিনি বুট বাজাখানে অরণ তিনি পলিটিক্স থাকাব বনে বাকি जों তিনি সৈত্য কংমা সানাই তাইবো তিনি সবচেয়ে IPFT पार्टी BJP IPFT पार्टी जों
boni family no borom rogo जों जे सामंताव खाइ दंमानि आबार पाब्लिक रक जनगण रक काहामके मा बुचिराय मा खाकानाय कुथुक के चिंता बाखायनाय थिंक सीरियसली एडिसी ताबक जिनि इन द मीन टाइम एडिसी ताबक मुर पार माननाय आबो साबखलाय हाथाय कत नंगै थांका ति बरमरा बुम स्लाय ताब हाथाय कत नंगै थांका ताबक जों इदानिंगो जिनि 100टा बुमं आगेनि बुमनो जों स्लायना बागै जों जे सरकार आईपीएफटी सरकार ट्राई खायदों चेष्टा खायदों 100टा बुमं गोबां मानसिनि लाइबो माने गोजाम बुमरो न जे कमाय थांमाने बुमरो न जों तेवाइसा किफिल तो बरा बागै जे सरकार अलरेडी जों सिद्धांत नाजा नुबनाय तैबो तिनि डिस्ट्रिक्ट काउन्सिल इन द मीन टाइम जों तिनि एडिसी न गोबां मा सामख्लायना बागै पावर खायना बागै जों ताबो अलरेडी प्रस्ताव पास खायखा 30टा सीटनि डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि 50टा अंगनाय DTADC त्रिपुरा ट्राइबल एरिया अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल तंमानि आबो जों स्लायै टेरिटरी काउन्सिल अंगनाय आगे ताबक तंमानि 15 to 16 डिपार्टमेंट तंमानि एडिसी गो आबो प्राय 42 43 डिपार्टमेंट थानाय डाइरेक्ट फंड फाइनाय अबायख्लाय जों तरक सामखाय दंगो नरक साइमानो अबा भागे सम्भावनखा एकमात्र आईपीएफटी बीजेपी फाइगै जों इदानी थांनाय अक्टोबर जों गासै आइन पास खालायखा एस्टाब्लिशमेंट अफ टाउन कमिटी बिल ता एडिसी प्राय 20-25टा तिनि तिब्रासानि बाजार मार्केट अब टाउन गुसुना खायजागनाय अबाके सम्भावनखा अबरनन्य वासौनि दि जों ताम सामख्लाय दं अबनो जों तिनि सिक्ला रक तिनि बुद्धिजीवी रक वानसना दरकार वानसौइ दं साबो सत्यख्लाय गुबै ख्लायै बखाबाय खा रगै दफा जातुन हामजागै दं आबो निरक नुगनाय नुगै दंगो।